खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय, लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गाहाय रादाबाव दङ गुगोल पे, फन पे आरो पेटिएम बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान नेमखान्थि फोसावदों एनपिसिआइआ। जुदि नोंथांमोना गुगोल पे, फन पेजों रांनि लेनदेन खालामोब्ला मोनसे रादाब। बे खेबाव नोंथांमोना सानसेयावनो 5 लाख रांसिम अनलाइन पेमेन्ट एबा इउपिआइ पेमेन्ट खालामनो हासिगोन। मख'नो गोनांदि बे खाबुआ गुगोल पे, फन पे आरो पेटिएम बायदि पेमेन्ट प्लेटफर्म बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर मुलाम्फा। बे खेबाव देहा फाहामथाय आरो सोलोंथाइ बिथिङाव गोबां बिबांनि रांफोरखौ इउपिआइ पेमेन्टनि गेजेरजों गोरलैयै होनो हासिगोन। हादोरनि दाब दाब जायगायाव गोबां खुवा खुनायजों जोबोर गुसु जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। भारत हादरनि सानजा भारत दिल्लीयाव गोबां बिबांनि गुसु जानायखौ खौरां मोननाय जादों। 2018 मायथाइनिफ्राय लानानै 12 जानुवारि सुक्रुबारखौ बयनिख्रुइबो गुसुसिन सान, 3.9 डिग्री सेलसियास बिदुं आरो जोबोर गुसु बोसोरनि बयनिख्रुइबो गुसुसिन सान होननानै खौरां मोननाय जादों। भारत हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा काराम मन्दिरखौ साफा खालामनो मोननानै गोजोननाय फोरमायदों। मन्दिराव सहैनायनि गाहाय मन्त्रि बिथाङा फुजा खालामनायनि सिगांनो मन्दिरखौ लांगोनाखौ साफा खालामनो मोननानै गोजोननाय फोरमायथिदों आरो बिथाङा बुंथिदों हादोरनि सुबुंफोरखौ गासिबो मन्दिरफोरखौ साफा लाखिनांगौ होननानै। भारत हादोरा फालांगियारि जाहाजफोरखौ सुथुरफोरा खहा खालामगोननि सायाव नोजोर बोनानै इयुनाव ड्रनजों दावहा खालामनायखौ नायनानै आरबियान लैथो आरो गल्फ अफ आडेनआव रैखाथिनि थाखाय लैथोआव रैखाथि बानायबाय आरो गासैबो जाहाजाव रैखाथिनि थाखाय सान्ट्रि कामान्ड'खौ थिसनबाय। मख'नो गोनांदि लैथोनि गेजेरजों थांनानै बोसोरफ्रोमबो 2.5 लाख कौटि गुबुन हादरजों भारत हादरा फालांगि खालामो। मागो दमासिनि बोथोर सफैनाय लोगो लोगोनो आसामनि सुबुं हारिनि गेजेराव मोनसे रंजा खुसि बोथिसे उदै बुंजासे जानायनि थासारि सोमजिखाङो। बिदिनो रंजा खुसि लांदां फोथाराव बेलागुर न' बानायना ज'यै जानाय हारिमुवा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोदों बर'फोरनियावबो, नाथाय आथिखालनि थासारिया सोलायबोदों आरो सोलायबोदोंल'सै। गामि ओनसोलनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो ज'यै बोथिसे जागारनाय थासारिया दानिया लासैनो गोमालांनो हमदोंसै। नाथाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कलायगाव हिरापारि सेंग्राफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा गोदोनि बे गोमालांनो लामा लानाय हारिमुखौ हमथानो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। हिरापारा इयंस्टार क्लाबनि सेंग्राफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा आगोलनि बोसोर बादियाव खुंबोनाय बे मागो दमासि फोरबोखौ देग्लायबो गाजा गोमजायै गंसे गिदिर नाव दिङानि न' बानायना बयखौबो रंजाहोनो नाजादों आरो दोरोङारि हारिमुखौ फोथांना लाखिनो नाजानायखौ खौरां मोननाय जादों। बङाइगाव जिल्लानि 1 नं जामदहानि जायगायारि सुबुंफोरा सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय ड्राग्सनि फालांगिरिया सापागुरि गोजोनपुरिनि लबकुमार बर' होननानै खौरां मोननाय जादों। 1 नं जमदहानि मजिदुल आलीनि न'आव ड्राग्स लायनो थांबाय थानाय समावनो ड्राग्स फालांगिरिखौ जायगानि सुबुंफोरा हमनो हानाय उनाव पुलिसनो खौरां हरो। गिरुकाबारि पुलिसा जाथायथिलियाव सहैयो आरो ड्राग्स फालांगिरिखौ खायो होननानै खौरां मोननाय जादों। हमजानाय सुबुंनिफ्राय मोनसे सन्देह गोनां लाव हिर'इन आबुं कन्टेनार जब्द खालामदों पुलिसा। उनाव पुलिसा लबकुमार बर'खौ फेग्रा मुवाजों लोगोसे गिरुकाबारि पुलिस पस्टसिम लानानै थांदों। लबकुमार बर'आ सिगाङावनो ड्राग्सनि थाखाय जेलाव थांनो गोनां जाखांनाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। सन्देह खालामनायाव फेग्रा मुवा फालांगिजों लोब्बा थानाय 1 नं जामदहानि मजिदुल आलीजोंबो मोगा-मोगि जायोब्लाबो नाथाय मजिदुल आलीखौ खारखोमा लाङो होननानै खौरां मोननाय जादों। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै गावबा गावनि राजखान्थियारि दोलोनि सांग्रांथि हाबाफारि लानाय बादिनो आसाम आम आदमि पार्टी आबआबो मिरुनि बिथोन बादियै गामिसिम दावबायनाय हाबाफारिजों गेजेरजों खना खनला गामि सिंनि जेंना जेंसिफोरखौ खौरां लानाय नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि अजय नार्जारिनि दैदेननायाव आम आदमि पार्टीनि मोनसे हानजाया मैया क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि बियाब बासबारि ओनसोलनि माखासे गामि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लायो। हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माखासे गोग्लैसोनाय गामिफोरनि थासारिनि सायाव नायगिदिंनायजों लोगोसे सरासनस्रा रायजो राजाफोरनि गेजेराव राजखान्थियारि सांग्रांथि लाबोनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। रुनिखाता फरायसालिमायाव साबायखर बावनाय हाबाफारि बानजायदों। बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा बादियै बिटिआरनि सिङाव थानाय गासै मोन 10 फरायसालिमाफोरखौ बावैसो सिगां सरखारि गनायथि होनाय जादों। बेनि गेजेराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता फरायसालिमायाबो सरखारि फरायसालिमा हिसाबै गनायथि मोनबाय।
बेनिनो मैया आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा रुनिखाता फरायसालिमाखौ सरकारि फरायसालिमा गनायथि होनायनि थाखाय फरायसालिमानिनो सामलाय आफाद आरो गोरायुंजों लोगोसे रुनिखाता ओनसोलनि सानसुमैफोरा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावनाय हाबाफारि बानजायदों, जेराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी, एमसिएल माधव सेत्री, आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे गोबां ओनसोलनि सानसुमै बिथांमोन आरो फरायसाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव क'क्राझाराव फिन आरोबाव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांदों। क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय मलानदुबि धरधरिया दैसायाव सिनाय मोनै आइजोनि गोथै देहा बोखांदों 12 जानुवारियाव। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।